साबजुनार कतालु अब नोटिफिकेशन खलाय जायगाखौ जत जागाने खायजाक बैचा रामचंद्र गात खायजाक याखौ आंधानि कपि दङ तानि खायजाक गया अमतेके चलिनो मरंनो जुदि शुक्र बै सालाया हिंगाकाय चिनी पार्टी न थिनांगो रमैना रोंनानि बरंनि बोखानो रमैना रोंनानि ब्लाइखे कथि नुनाय ताखुर संग्रामनि ताखौ बखुर ब्लाइखे कथि नुनाय चिनी पार्टीनि भबिष्यत न तैसां पक्षाव आंनि पार्सनेल हामनानि जानानि बागै आं साया चिनी पार्टीनि भबिष्यत जुदि काहाम खायनानि हिंगाकाय जों मा खायनाय आंनि क पायनानि नङै तंखा सात जुनाल ताबुक जे पुस तंमनि आबनो जॉइंट चेयरमैन तंमनि वाइस चेयरमैन तंमनि आबो रिमूव खायने निकलायो ताम आउटपुट तंग नों जॉइंट चेयरमैन निवय जुनाल बनो मास नया जाता बेतन रिवय ताम आउटपुट तंग वाइस चेयरमैन नंनि कोनो काम करे जुनाल ताबो जुनाल काम रह जागिया अब उंगा ना क्या निकुल सनादा ना कुछ बोलेगा दम नहीं देना चाहिए सिकरी मांगले रंजित बर्मा ना किरिया क्या बनाओ क्या नहीं उनकी ना किरिया सुना चेयरमैन तो बुरा पिस्तौल पहने तो लो किरिया अब अनेक दुखनि क सुतरां आं सानानि मुसुङो आनो साजायगा फुनुगै मानो हामजायगा फुनुगै मानो नांखाय आमर नखर थानाय अरे नखरि थानाय एबो साजायगा गै मानो आं तै कक सालिया आसे दिना हामबाय जतनाव